Halo guys, I'm Binut ke call kami 7896113085. So I'm Binut ke call kami, okay. Nonton Hello, is this Binut? Binut, beri kabar. Atsa मोजां deh. Oमफ्राय नों मैयालाय सोरनि आखाइ हमना मोनखो? आंहा दंखायोलै नोंनिखौसो सोंदों आं नों सोरजों आखाइ हमलायखो होनदों मैयानि दिनाव आच्छा very good अच्छा very good Mbak मोनमारबायसो नोंबो ना दे होमबा दे thank you so guys welcome back to my YouTube channel जन बाग्लारि YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय जुदि नोंथांमोना बुजियाखैब्ला बे दानि आं कल खालामनायनि ओंथिखौ मोनसे समाव जोंहा बिराद भाइराल जादों माने बिनुत मुंनि हा ओमफ्राय बोरै भाइरालनि माबाफोरा काहिनिफ्रा आंबो बारा मोजां मिथिया सानसे मेसेज हराबाबो बिनुत नारायहरो मेसेज हरबाबो बिनुत नारायहरो माबा मोनसे दुखु जाबाबो बिनुत होननानै लिरो कमेन्ट नायजाया ओमफ्राय आं बिनुतखौ कल खालामदों आरोना ओमफ्राय मैयायै मोनसे भाइराल जाबावदों माबा आखाइ नोंनि मेथाइया सोमखोरनि आरो सोमखोर ब्र जोंहा रौतानि सोमखोर ब्रादार बिथांनि मेथाइखौ एकदम जोबोद मोजां मोनो मानसिफोरा ओमफ्राय मैयायै मा गोसो जालायखो मैया सानसे बे आखाइ नोंनि माबायानो भाइराल पुरा भाइराल मैया सानसे दिमाग खिला केरा दिया यार ओमफ्राय गाइस नोंथांमोनखौ आं मोनसे फिसा रिक्वेस्ट खालामदों जायफोरा दिनैसो फार्स्ट आंनि बे चेनेलाव गोदान फैदों नोंथांमोना चेनेलखौ भिडिअखौ नायग्रोदो ससे बिनि उनाव चेनेलखौ साबस्क्राइब खालाम ओमफ्राय आं दिन्थिनि बेयाव मोजां नुवा दे केमेराजों स्राङानो एसे बारा नालाय ओमफ्राय बे आंनि चेनेल मोजां दिन्थिगोन सानदोंमोन आं माथो नुजालानो नै केमेरायाव ब्राइटनेसआ बारा जाबाय माने नुबायना जन बाग्लारि स' साबस्क्राइब खालामदो बयबो भिडिअखौ ससे भिउ खालाम 2 मिनिट्स एटलिस्ट 2 मिनिट नायनानै भिडिअखौ 2 मिनिट नायनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम अब्लासो नोंथांमोना पार्मानेन्टलि आंनि चेनेलाव साबस्क्राइबार जानो हागोन नङाब्ला अटोमेटिकलि विदिन 2-3 आवार्सआवनो नोंनि साबस्क्राइब खालामनायाबो डिएक्टिभ जालाङो माने दानिया ओमफ्राय मोनसे खोथाबाव दाखालिनिफ्राय मोनसे भाइराल जादों इउटिउबखौ मनेटाइज खालामनो 10K साबस्क्राइबार नांगौ होननानै दावराव जाबाय थादों मानसिफोरा खिन्थु बिदि नङा 10K साबस्क्राइबार नांथ'आ बर्तमान बेखौ इउटिउबा कुनु प्रकारे माने डिक्लेयार खालामाखै 10K साबस्क्राइबारबासो इउटिउब मनेटाइजेशन खालामनो हागोन बेबायदि कुनु एलाउ जाथ'वाखै स' बे आं फेस केम फैनानै भिडिअ खालामनायनि ओंथिया बेनो बिनुत ओमफ्राय आखाइ नोंनि ओमफ्राय बे इउटिउब 10K साबस्क्राइबारानोमोन स' 10K साबस्क्राइबार आंबो अन दा रड टु 10K साबस्क्राइबार नोंथांमोननि अननायाव आङो दासिम 6,000 साबस्क्राइब खालामनो हानाय जाबाय ओमफ्राय बेखिनिया इनाफ नङा स' आं मोजां कन्टेन्ट लाबोनो हायाखै स' आं साबस्क्राइबार मोनाखै बेबो मोनसे आंनि प्रब्लेम स' डेफिनेटलि आं बेबायदिनो भिडिअफोर लाबोबाय थागोन जेराव माने एसे मोजां ओमफ्राय आं माबा मोनसे खालामगोन सानबाय थादोंमोन ओमफ्राय दानिया बेफोरबायदि भिडिअखौबो नायला मस्टलि एन्टारटेनमेन्ट भिडिअ जानांगौ बा सोरखौबा रायनाय भिडिअ जानांगौ बेखौ लानानै भिडिअ खालामब्लासो माने माबा बुंबाबो लाब गैलालै स'
दखानाव थायो माब्लाबा ओमफ्राय बे दखाना आंनि स' नोंथांमोना नायनोब्ला आंनि दखाननि लकेसनखौबो नायनो हागोन जन बाग्लारि शप होननानै जेब्ला मेपआव टाइप खालामगोन अब्ला नुगोन आरो नाय आं माबायदि बेकार जायगायाव दखान खुलिना दं स' आं बेखौबो नोंथांमोननो फ्रेंकलि खोन्थाखाबाय ओमफ्राय कुनु हाइडेन सिस्टेम गैया बेयाव ओमफ्राय दखानाबो गिदिर नङा फिसा स्टार्टिं नेक्स्ट टाइम आंबो दखानखौ एसे फेहेरनो नाजादोंमोन बाट नाजाबाय थादों आं थांनाय बोसोरनिफ्राय बाट हायाखै माखासे कन्डिशननि थाखाय स' बे 2021 आव आंबो नाजागोन स' अलमस्ट COVID-19 बे 2020 खौ डेमेज खालामबाय आरो बेयाव ओरैबायदि मा होनबावो दुखु गोनां समयसाफोर जाबाय थांनाय क्रिसमासनि साननै सिगां 2019 नि क्रिसमासनि साननै सिगां जेब्ला आङो बासिकाटआव दंहैयोमोन अब्ला मैदेरा जाहानि न'आव ओंखाम संग्रा गांसे ओमफ्राय बाख्रि न' पुरा डिस्ट्रय खालामबाय आरो बेयाव 70 मन माइ दंमोन बेखौबो हुलु हुला जालांदों स' बेयाव मोनसे दुखु थालांबाय जेब्ला जानुवारि जादों बे समावहा जाफादारा मोनसे गांगुथि बायदि जादोंमोन आरो बे गांगुथि बायदि जानायानो दायो केन्साराव टिउमार जानानै केन्सारनिबो लाबाय आरो दायो बेनि जाफादारा अलमस्ट COVID-19 नि थाखायनो तेजपुर गुवाहाटी बायदि लांबाबो मोजां ट्रिटमेन्ट खालामनो हायिलाय बिसनायावनो थाबाय आरो माखासे अजाफोरनि दावाइफोरखौ होबाय ओमफ्राय दासिम मोजां जानायनि राहाखौ मोननो हायाखै लोगोसे बेयावनो अजाफोरा मुलिफोर होदों ओमफ्राय होबाबो जानो हाया बासन खालामनो गोनां जादों माखासे ओंख्रिफोर माखासे बुस्थुफोरखौनो मोनजास्रायैलाय देहाया गेग्रेबबाय आरो मानसिया फिसाखामोन स' हामख्रेंख्रें जालांबाय आथिंनि हाराफोरबाबो बेसेबां स' गोबां दुखु दं अब्लाबो आं माखासे बेफोरबायदि कन्डिशनफोरनि थाखाय आं भिडिअफोरखौ लाबोबाय थानो हायाखै स' स्टे टिउन गाइस अब्लाबो आं नोंथांमोननो माखासे कन्टेन्टफोर लानानै फैगोन नेक्स्ट माबा मोनसे आंनि केसफोरा सल्युशन जायोब्ला स' गाइस थैंक यू सो माच फर वाचिं बेनुद आखाइ सोरनि हमखो आंनो कमेन्ट प्लिज खालाम दे बाय बाय